खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 5 मार्च 2026 बिस्तिबार बाराय। ज्योतिष नोजोरजों सरासनस्रायै मोनथाम राशिफोरा जोबोर मोजाङै बारलांगोन होनना बुंनाय जादों। बेफोर राशिया जादों मिथुन, सिंह आरो मीन। बैफोरनि अनगायैबो गुबुन राशिफोराबो गाहामैनो बारलांगोन। फै दानिया मोनथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि बादियै दिनैनि सानाव मेष राशिफोरा रंजा खुसियै सम हगार हरनो हागोन। खामानिया बांनो हागौ। नोंथांमोननि जौगानायखौ नुना खायसेफोरा हिंसा खालामनो हागौ। नाथाय नोंथांमोना दिनैनि सानाव लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला दुखु मोनखांनो हागौ। बेलासि समाव सोरबा आलासि फैनो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। केरियार फारसे जौगानाय मोननो हागोन। नखराव अनज्लायनाय फैगोन। मोजां मोनलायनायाव मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9, 3 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा, गुफुर आरो गोथां। वृषभ राशि बादियै नखरारि नारसिनथायफोरा खारस्रांगोन। धोन सम्पतिजों सोमोन्दो थानाय जाथायफोरा जोबस्रांगोन। लामा खारथाय सालायनाय समाव नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायाव मोजां। खायसेफोरनि थाखाय जुलिनि रादाय जानो हागौ। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6, 2 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर, गोसोम आरो निला। मिथुन राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोबां बिथिंजों मुलाम्फा मोननो हागोन। बिहाव बिखुनजोनिफ्राय मान सन्मान मोननो हागोन। नोंथांमोना दिनै खरसा फारसे एसे नोजोर होनाया मोजां। धोरोम आरो कर्मनि गेजेरजों गोसोखौ रंजाखांनाय मोनखांगोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। सोरबा आंगोनि लोगो मोनलायनायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5, 2 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। कर्कट राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना साना हसिया बोसोन होनाया मोजां नङा, नङाब्ला इयुनाव खैफोद नुजाथिनो हागौ। थासारिया गोरायैनो बारलांगोन। बहानिफ्रायबा धोन लाभ खालामनो हागोन। धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। सावस्रि बिथिङाव गाहामै बारलांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 4 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां, गोमो आरो गुफुर। सिंह राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव जायखिजाया खामानियाव जौगासारनाय मोननो हागोन। बरादा हेफाजाब होगोन। जानाय लोंनाय फारसे सांग्रां जानाया मोजां। मावनो लानाय बिबानफोरखौ मावफुंनो हागोन। मोजां खामानिफोराव बाहागो लानो हागोन। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 3 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया आरो गोजा। कन्या राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव खामानिखौ गोसो गोथारै मावफुंलांनो हागोन। गुबुनफोरखौ मदद होनायनि सिगां आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनाया गोनांथि। जिउनि लोगो आरो गथ' गथायनि गेजेरजों मोजां खौरां मोननो हागोन। बबेबा धोरोमारि खामानिफोराव गोसो जगोन। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि बादियै खामानि फारसे फरायसाफोरा मोननो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गावबा गावनि खुगाखौ गुरैयै लाखिनाया मोजां। जुलि जानाय सुबुंफोरनि थाखाय गोरोबलायनाय फैगोन। नखरनि सोरबा सुबुंजों एना एनि जेंना नुजाथिनो हागौ। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि बादियै थासारिया गोरायैनो बारलांगोन। नाजाथाबनाया आबुं महर मोनगोन। बेलासि समाव जिउनि लोगोजों एना एनि सोमजिखांनो हागौ। सोरनोबा रां दाहार होनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला
फैसाया थाबथानो हागौ। मोजां खामानिफोराव फैसाफोरा बाहायजानो हागौ। सावस्रि बिथिङाव गाहामैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन आरो नीला। धनु राशि बादियै धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि साना सुख सान्थिजों बारलांगोन। बहाबा फैसा सोसननायनि सिगां बिफा आरो बिदा फंबायजों रायज्लायनाया मोजां। जब मावग्राफोरा गोदान लामा गेवनो हागौ। खरसाया बांनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 5 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गुफुर। मकर राशि बायदियै नोंथांमोना दिनैनि सानाव बिमा बिफानि हेफाजाब मोननो हागोन। आय बांहोनो हागोन। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा मोननो हागोन। बेलासि समाव बहाबा दावबायनो थांनो गोनां जानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखरारि सोमोन्दोआ राफोद जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै धोन मोननो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों नीला आरो गुफुर। कुम्भ राशि बादियै जिउनि लोगोनि सावस्रिखौ लाना दुखु सहायनो गोनां जानो हागौ। धोनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मोजाङै नायबिजिरनाया मोजां। बिदा फंबायजों नांनानै थानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों नीला। मीन राशि बायदि नोंथांमोना दिनै मोजां खौरां मोननो हागौ। गुबुनाव लांलाय लाबोलाय फालांगिया मोजां बारलांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मोजां जामुंनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। धोन लाभ खालामनो हागोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगार हरनो हागोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4, 3 आरो 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो नीला। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनबायबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।